खुलुमबाय गोजोन फुंबिलि फैदो दासान्दिनि मोननैसो गोदान खौरां मिथिना लानि जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे गोदान खौरांखौ थाबैनो मोननो हायो। बर'नि फिसा गोगोमसार गयारिया भारत आरो बांलादेशनि गेजेराव जानाय गिबि मेचआव गिबिसिन गल जोसननो हानानै गावनि मुंजों लोगोसे हादरनि मुंखौ गोजौआव लानानै थांनो हादों। आन्डार 19 साब चेम्पियनशिप 2023 नि गिबि गेलेनायाव भारतनि हान्जाया बांलादेश हान्जाखौ 3 गलाव फेजेननो हादों। रां जाख्लंनायनि मुङाव आखाइ दिखांनो गोनां जाबाय सासे सरकारि मावफारियाया। घुस एबा रां जाख्लंनाय मोगा-मोगियाव हमजाबाय सासे आइसिडिएस प्रजेक्टनि खेरानिया। रां जाख्लंनाय हमग्रा सरकारनि भिजिलेन्सजों रङियायाव हमजाबाय तामुलपुर नाग्रेजुलि आइसिडिएसनि खेरानि ज्योतिर्मय बरुवाया। अंगनाबादि कर्मीनि साख्रि होनायनि मुङाव घुस लादोंमोन ज्योतिर्मय बरुवाया। आसामनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनानै होदों मोनसे गोजोनथाव खौरां। रायजो सरकारा आसामनि लाइमोनफोरनो गावारि गसंथायनि थाखाय बेखेवनो थांखि लादों मोनसे गोदान आसनि। आसामनि गासै 2 लाख लाइमोनफोरा रायजो सरकारनिफ्राय मोननो हागोन 2 लाख रांनि रांखान्थियारि अनसुंथाइ। मख'नो गोनांदि मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर असमनि जोहै रायजोनि गासै 2 लाख लाइमोनफोरा बे खाबुखौ मोननो हागोन होननानै फोरमायदों गिबि मन्थ्रिया। लोगोसे बे आसनिनि रेजिस्ट्रेसनआ बोहैथि बोसोरनि 23 एबा 24 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन होननानैबो मिथिहोबावदों। भारत हादरखौ साइकेलजों दावबायबाय थानाय बर'नि फिसा राजिब बर'आ आसाम रायजोनि ब्रेन्ड एम्बासाडर महरै थिसनजाबाय। बे खौराङा बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव जानानै फैदों। भारत हादरनि खना खनला साइकेलजों दावबायबाय थानाय राजिब बर'आ दावबायनायखौ खमैबो 7-8 दान लाबावगोन होनना फोरमायदों। खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।